खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गरेस्वराव हाग्रानि मैदेरा सासे 7 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ गाग्लोबनानै बुथारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गरेस्वरनि चन्द्र दैमारिनि न'आव हाग्रानि फालोसे मैदेरा आदार नागिरनानै हाबफैयो आरो गाग्लोबो। मैदेरनि गाग्लोबनायाव चन्द्र दैमारिनि 7 बोसोर बैसोनि फिसाजोनि जिउ खहा जायो आरो गुबुन सासे फिसाजोआ गोब्राब जखम जायो। गोब्राब जखम जानाय उन्दै हिन्जावसाखौ गुवाहाटीनि MCLA आव गोब्राब हालोदाव थिसननाय जायो। कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारिनि बिबुंथि 100-200 बोसोरनि उनावहाय मोनसे ग्रुपआ जुदि बर'नि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बायदिनिफ्राय आनज्रायनानै थाबाय थायोब्ला जोबनायाव STनि मोन्थाइखौ मोनाबो जानो हागौ। ख्रिस्टियानाल' नङा, जायफोरा बाथौखौ नागारनानै ब्रह्म लादों, कृष्ण गुरु बायदि लादों, बेबायदि ट्रेनजों जुदि खारोब्ला 100-200 बोसोरनि गेजेराव ST जानानै बर'आ थानाय नंलिया होनना जिखि धोरोम लाया मानो बर'नि नीति रितियाव थाबाय थानो थाखाय गर्जन मोसाहारिया बयखौबो खावलायदों। क'क्राझार सहरनि महात्मा गान्धी चिल्ड्रेन पार्कआव क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि धरना हाबाफारि। कंग्रेसनि दैदेनगिरि MP राहुल गान्धीनि MP मासिखौ दाननायनि हेंथा खालामनानै दिनै गर्जन मोसाहारिनि दैदेननायाव क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिया क'क्राझार सहराव थानाय महात्मा गान्धी चिल्ड्रेन पार्कआव धरना हाबाफारि लादों। क'क्राझार पुलिस थानायाव BPFनि MCLA मुनमुन ब्रह्मआ 10 नं देबरगाव ब्लक UPPL दोलोनि आफादगिरि बिजितगोरा बसुमतारीनि हेंथायै केस थिसनदों। मख'नो गोनांदि देबरगाव ब्लक UPPL दोलोनि आफादगिरि बिजितगोरा बसुमतारीया MCLA मुनमुन ब्रह्मनि हेंथायै ओंथि गैयै राव बाहायदोंमोन। दिनै MCLA मुनमुन ब्रह्मआ FIR होनायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि दिनै बेनो फोरमान जायो दि UPPL दोलोहा आइजोफोरनि फारसे अननाय सिबिनाय आरो रेसपेक्ट गैया। दिनैनि दिनाव प्रमद बर'नि UPPL सरकारनि दैदेननायाव कुनु आइजो माहारिया सन्मान होजायाखै आरो होफेराखै आरो आइजो माहारिया रैखाथि गैया होनना आं सानो। बेनिखायनो क'क्राझार सदर थानायाव बिजितगोरा बसुमतारीनि हेंथायै FIR होदों, जाहाथे इयुनाव बिजितमोन बायदि UPPLनि सुबुंफोरा आइजो माहारिनि सायाव गाज्रि बिबुंथि आरो गाज्रि बेबहार जाहाथे देखायनो दाहाथों होनना बुंथियो। BSF आइजो कनस्टेबल थिताश्री राभानि गोथै देहाखौ वेस्ट बेंगलनि कचबिहाराव सन्देह गोनां थासारियाव बोखांनो मोननायखौ लानानै नखरा न्याय नागिरदों। BSF आइजो कनस्टेबल थिताश्री राभाखौ कामरुप जिल्लानि बक' थानानि सिङाव थानाय थागुवापारा गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला BSF आइजो कनस्टेबल थिताश्री राभाया 2017 मायथाइयाव BSFआव जयेन जादोंमोन। बिनि उनाव मेघालयनि तुरा BSF केम्पआव पस्टिं जायो। बिनि उनाव थिताश्री राभाया सोनाब बेंगलनि कचबिहाराव काराटे टुर्नामेन्टनि थाखाय दैथायहरजायो। नाथाय थांनाय 21 मार्चआव थिताश्री राभानि गोथै देहाखौ फासि लानाय थासारियाव बोखांनो मोनो। बिनि उनाव थिताश्री राभाखौ जोबथा बिदाय होनो थाखाय न'आव लाबोयो। नाथाय थिताश्री राभानि नखरनि बादिब्ला थिताश्री राभाया गावखौ फोथैना लायाखै, सोरबासो बुथारदों। थिताश्रीनि नखरा न्याय नागिरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।